বাইক ৰেলী কৰিবলৈ সক্ষম হ'লোঁ। আমি এই বাইক ৰেলীৰ যোগেদি এইটোৱেই জনাব বিচাৰিছোঁ যে আমাৰ লগত যোৱা BTC ইলেকশ্যনৰ পিছত আমি যেনেকৈ চৰকাৰ গঠন কৰিবলৈ সক্ষম হ'লোঁ, আগন্তুক এছেম্বলি ইলেকশ্যনতো আমাৰ দিছপুৰত মিত্ৰ দলৰ চৰকাৰ আমাৰ থাকিব। যেহেতু আমি BJP, UPPN আৰু AGP মিলি এইবেলি ইলেকশ্যনত আমি অৱতীৰ্ণ হৈ আছোঁ আৰু আমাৰ BTR অঞ্চলৰ 12টা সমষ্টিৰ গোটেইকেইটা সমষ্টিতে আমি মিত্ৰ দল হিচাপে আমি জয়লাভ কৰিবলৈ সক্ষম হ'ম আৰু আমাৰ দিছপুৰত আমাৰ চৰকাৰ হোৱাটো খাটাং। এই চেগতে মই ক'ব বিচাৰিছোঁ যে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে কৈ আছে যে আমাৰ এছেম্বলি ইলেকশ্যনৰ পিছত বোলে তেখেতে BTRত নতুনকৈ চৰকাৰ গঠন কৰিব। এইটো গছত গৰু উঠাৰ নিচিনা কথা, যিহেতু অলৰেডি আমাৰ BTCত চৰকাৰ আছেই, এই চৰকাৰ কোনো কালি ভাঙিব নোৱাৰে আৰু এইবেলি BTRত BPF নিশ্চিন্ন হোৱাটো আমি প্ৰমাণ পাইছোঁ আৰু ৰাইজে যেনেকৈ আমাক সঁহাৰি আগবঢ়াইছে, সেই সঁহাৰিক চাই আমাৰ এই অঞ্চলৰ BTR অঞ্চলৰ পৰা BPF দলে এটাও জিকিব নোৱাৰিব আৰু 12টা সমষ্টি 12টাই আমি জিকিবলৈ সক্ষম হ'ম। मुसलपुर जिल्ला UPPNनि दैदेननायाव बोरमा समष्टि आरो सापागुरि समष्टिखौ लानानै जोङो फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि मोनसे गोख्रों रादाब होनो नागिरदों आरो बे गोख्रों रादाब होनाया बेनोदि दिनैनि नैबे 1200निख्रुइबो बांसिन मटरसाइकेल रेलि खालामनायानो जोंनि मोनसे सक्तिखौ फोरमायदों आरो बे सक्तिजों जोङो गोजोन लाबोनाय सक्ति आरो गोजोन भाबैनो जोङो फैबाय थानाय बिसायख'थिखौ जों गोरलैयै देरहालांगोन बे दिनैनि नैबे मटरसाइकेल रेलि आरो बेजों लोगोसे जोङो फैबाय थानाय समफोराव जोंनि गेजेराव डेम'क्रेटिक भाबै जुजिलायनायाव डेम'क्रेटिक भाबैनो बयबो गावबा गावनि फिननायखौ होलायो, गावबा गावनि जुजिनायखौ खालामो, बेखौनो जों खावलायो। जाहाथे बेवहाय सोरनिबा अयनाय भाबै जायखिजाया गादबनाय सोबख'नायनि हेंथायै जुजिनायाव रावबो अयनाय भाबै हेंथा होआ, बेखौ जोङो दिनैनि बे मटरसाइकेल रेलिनि गेजेरजों जोङो गुरैयै खावलायो आरो बयखौबो लैहोर हेफाजाब होनो थाखाय जों खावलायो आरो फैबाय थानाय समफोराव दिनैनि बे समाव BTCआव जाय खुंथायखौ लानानै जोङो UPPनि सरकार दागासिनो दङ, बे सरकारनि गेजेरजों जोङो बयनिबो हारि माहारिनि गेजेराव जोङो मोजां बार्ता होनो थाखाय एबा मोजां जोङो मेसेज होनो थाखाय दिनैनि बे देरहासारनि जोङो बे बाइक रेलिखौ जों खालामफुंनो हाबाय आरो बे खालामफुंनो हानाया जोंनि फैबाय थानाय समफोराव जोंनि सरकारा जे जोङो दिनैसिम थांनानै दङ, उनावबो जे थांनानै थाबाय थागोन, बेखौ जोङो हास्थायनानै फैबाय थानाय समफोराव बयनिबो थांनायनि गेजेरजों जोङो गुबुनखौबो थांहोनो थाखाय बे दिनैनि बे बाइक रेलिखौ लानाय जादों आरो फैबाय थानाय समफोराव बिदिनो बयबो हेफाजाब खालामगोन, बेखौ जों हास्थायनानै दिनै एसेयावनो फोजोबनाय जाबाय। दे Walang beli dorong nih, hawa dong. Orang dah mulai sama nama. Thang. Ơi, deh. Yang benar mah.
Terpulang rabang.